आसाम सोरखारा केबिनेटआव सोलोंथाइनि सायाव लानाय थांखि आरो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंनायनि सायाव सुबुं सांग्रांथि मेल खुंदों। दिनै रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो रङिया जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव रङियानि हरदत्त बिरदत्त भवनाव आसाम सोरखारा केबिनेटनि सोलोंथाइनि सायाव लानाय थांखि आरो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा मावफुंनायनि सायाव सुबुं सांग्रांथि मेल खुंदों। सोरखारा भेन्सार फरायसालिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय नङैनि थांखिखौ बोखारना लाफिनाब्ला बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाया माब्लाबाबो मावफुंजानाय नङा होननानै फोरमायदों। आरो आसाम सोरखारा केबिनेटआव लानाय थांखिखौ माब्लाबाबो गनायनानै लानाय जानाय नङा होननानै फोरमायदों। बे मेलनि गेजेरजों बे मेलाव बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, आसामनि बारग' सोलोंथाइ मन्थ्रि थानेश्वर बर' आरो हादोरारि साबसिन फोरोंगिरि बान्था मोननो हानाय बिनन्द स्वर्गियारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। जोङो थांनाय 7 जुलाइ खालि बेनि उनावहाय सोलोंथाइ मन्थ्रिया जितु भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों माने भेन्सार स्कुलफोरखौ भेन्सार फरायसालिखौ सरकारि खालामनाय जानाय नंला, नो मोर स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बिदि बिथाङा थांखि आजावनानै बे फोसावनानै बिथाङा आरो 20 जुलाइ खालि आरो 22 जुलाइ खालि गिबि मन्थ्रिनि दैदेननायाव गासैबो जेसेबांनाखि आसामनि गोजौ थाखोनि माने सोलोंथाइगिरि दङ, अफिसार, कमिसनार, डाइरेक्टर बिथांमोनखौ लानानै मोनसे हाइ लेभेल डिसकासन जादों। आरो बेखौ 28 जुलाइ खालि आसाम केबिनेटआव बिथाङा पास खालामनानै बिथाङा फोसावदों जे बे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनथ' जानाय नंला। आरो बेनि बादैबो बिथाङा मा खालामदों, क्लास 3 निफ्राय आप टु 12 सिम साइन्स आरो मेथमेटिक्सआव बिगियान आरो सानखान्थियाव बेखौ माने इंलिस मिडियाम खालामनानै बिथाङा माने गुदि थाखोनिफ्रायनो सोलोंथाइ होनायनि जिथु थांखि बेखौ फोसावदों। आरो लोगोसे बिथाङा फोसावबावदों माने जिथुनाखि मडेल स्कुल, बे मडेल स्कुल बिधायक आदर्श बिद्यालय होननानै बुंदों जे एमएलएफ्रा गंफा मोजांसिन साबसिन हामसिन फरायसालिखौ बिथांमोनहा एमएलएआ सायख'नानै बेखौ मडेल स्कुल आदर्श बिद्यालय हिसाबै नाजावना लागोन आरो बियो इंलिस मिडियाम जानानै बेयो CBSE कर्सआव कनभार्ट जागोन। आरो लोगोसे माने गंफ्रोमबो जिल्लायाव 2निफ्राय 10 मिक्स मिडियाम जिथु दङ, माने बर' एसामिसाव बर' इन्ट्रडाक्सन आरो बर'आव एसामिस इन्ट्रडाक्सन, बेनिफ्राय बे स्कुलफोरखौ माने सायख'नानै बिथांमोनहा बेखौ इंलिस मिडियामाव लांनानै कनभार्ट खालामनानै बे एखे फोरोंगिरिजोंनो बिथांमोना फोरोंनायनि जिथु थांखि बे थांखिखौ आजावदों। आरो लोगोसे जेसेबांनाखि नन पारफर्मिं टिचारफोर दं, जेरेखम बबेबा मोनसे फरायसालियाव रिजाल्टआ गाज्रि, बे मेट्रिक रिजाल्टआनो गाज्रि आरो ओरैनो 9-10आवबो बे क्वालिटि अफ इडुकेसना गाज्रि, आरो जायफोरनाखि टिउटरियेल माने एपइन्टमेन्ट मोननानै दं बिसोरखौ गासिबो CRS होनो थाखाय, कम्पालसारि रिटायारमेन्ट होनो थाखाय बिथांमोनहा बेयाव थांखि दं। आरो गुबुन गुबुन फिसा फिसौ थांखि दं, खिन्थु मेजर जोङो बे फरायसालि प्रभिन्सियेलाइजेसन खेत्रआव जोङो कमप्रमाइज जाया। मानो होनना बुङोब्ला जोङो माने दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जोङो 26 खालार खालि जोङो गुवाहाटीयाव सावरायदों। बेनि सिगाङाव जोङो बर' थुनलाइ आफादनि मिरु मावफुं माने बे मेलाव माने जोङो क'क्राझाराव थांखि मोनसे लादों आरो जों प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों जोङो बे आसाम सरकारनि जिथुनाखि थांखि बेखौ जोङो प्रतिबाद खालामदोंमोन। नो मोर प्रभिन्सियेलाइजेसन अफ स्कुल उइथ एफेक्ट फ्रम 1/8/2022 थारमाने सोलिबाय थानाय आगष्ट दाननिफ्राय बेखौ जोङो सिगां माने इनफरमेसनखौ मोननानै जोङो प्रतिबाद खालामदोंमोन, जों अजद दैखांदोंमोन।
बेनि उनावहाय जोङो 22 अक्ट' खालि जोंहा काउन्सिलाव मिटिं दंमोन। बेनि उनावहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगो नांनानै जोङो गुवाहाटीनि बड'लेण्ड हाउसाव जोङो जिरायनानै जों मोनसे थांखियाव फैदों। जों जथाय बेखौ अजद दैखांनांसिगोन। मानो होनना बुङोबा बिटिआर सुक्तिनि जिथुनाखि 6.3 क्लज, बे क्लज बादियै गासिबो बेसरकारि माने प्रभिन्सियेलाइज नङै स्कुलफोरखौ, कलेजफोरखौ माने प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन होननानै रोखा रोखा लिरनाय दं। बे बिथिंखौ नायनानै जोङो 6.3 खौ भायलेट खालामनाय जादों आसाम सरकारा। जों बेखौ अजद दैखांनानै जोङो नैबे सुबुं सांग्रांथि मेल बेखौ खुंनो थाखाय जोङो थांखि आजावदों। आरो सिगां जोङो 2 आगष्टनिफ्राय जोङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव महकुमायाव, भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव जोङो स्टार्ट खालामदों। बेनि उनावहाय जोङो बेबायदिनो जोङो काजलगावआव खालामदों, क'क्राझार खालामदों, बरमायाव खालामदों, बेनिफ्राय जोङो बिजिनियाव खालामबाय, बेनिफ्राय गवालपारायाव खालामबाय, आरो दिनै जोङो बहाय जोङो नैबे माबायाव जोङो रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय लिंनायाव जोङो दिनै बे रङियायाव जोङो बे सांग्रांथि मेलखौ खुंदों। आरो बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों जों बुंनो नागिरदों जे आसाम सरकारनि जिथुनाखि 28 अक्ट' खालि 28 जुलाइ खालि जिथु नटिफिकेसन होदों बेखौ जोङो गनायनो हाया। आरो बियो नैबे 3 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम जिथु इंलिस जाबसिननानै होनो नागिरदों, बे बेलायाव जों होनदों जे जोङो नेशनेल एडुकेसन पलिसिनि बेयो परिपन्थि एबा हेंथा, आरो राइट टु एडुकेसननि आरो इउनेस्क'नि जिथुनाखि रिपर्ट बेबायदिनि हेंथा, आरो HRDD मिनिस्ट्रिनि जिथु फोसावथाय बेनिबो हेंथा होननानै जों अजद दैखांदों। बे सांग्रांथि मेलाव जोङो गोबां एकाडेमिसियान, गोबां रोंगौसाफोरखौ आरो गुबुन गुबुन फोरोंगिरिफोरखौ जों लिंनानै बे सांग्रांथि मेलाव लेंहरनानै जोङो मोनसे अपिनियन जोङो क्रियेट खालामनो, अपिनियन लानो थाखाय जोङो बेखौ हाबाफारि लादों। आरो जोंहा प्रग्रामा द्लाम दंबावो, उदालगुरियावबो दं, ओमफ्राय तामुलपुरावबो लागोन, बेबायदिनो जोंहा जोङो गलाघाटआवबो लागोन, दाख्लै लखिमपुर बगिबिलआव लाबाय, बेनिफ्राय सनितपुरनि माइनसआव लाबाय, बेबायदिनो जोङो लाबावगोन। नाथाय जोङो दिनै मोनसे आसाम सरकारनिफ्राय गिबि मन्थ्रिनि गेजेरजों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया खावलायदों जे फैगौ 18 अक्ट' खालि माने उदांस्रि साननि उनाव माने बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, आसु आरो असम साहित्य सभा बे मोनब्रै हारिमायारि आफादखौ बिथाङा हाइ लेभेल डिसकासन खालामनो लिंदों। आरो जोङो बेवहाय बाहागो लागोन। मानो होनब्ला जोंनि जिथु सेन्टिमेन्ट, जोंनि जिथु बुंनांगौ हाबा बेखौ जोङो बुंगोन। आरो रायजो राजानो जिहेतु जों खोन्थाखाबाय, रायजो राजायाबो बेफोरखौ बे डिसिजनखौ मोजां मोनाखै। रायजो राजायाथ' सोमावसारनो दानो लामायाव हख्रावनो बेबायदिबो खोथा बुंदों। आरो जोंबो जुदि गभर्नमेन्टआ मानियाब्ला जों बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो आसु आरो असम साहित्य सभाजों लोगो नांनानै जों जौथ' भाबै जयैनो जोङो सोमावसारनायनि थांखिखौ जों लागोन। आरो जोङो दा माने नेगसियेसन खालामनो नाजागासिनो दं। दाख्लै जोङो फ्राय 18 माने फोरोंगुरु एस'सियेसन माने आफादजों सावरायबाय। आरो दा जोङो जनजातीय साहित्य सभाफोरजों सावरायगोन। बेनि उनाव जोङो एक्सन प्लेनखौ लागोन बिदि बुंखानाय दं। आरो गिबि मन्थ्रिनो जोङो गोख्रों मेम'रेन्डामखौ होबाय। आरो बे खोथाखौ जोङो माने बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ बिथांखौ मोजाङैनो बुंनाय जाबाय। आरो बिथाङा होनदों, खोथा होदों, आङो गिबि मन्थ्रिजों सावरायगोन आरो थाबैनो बे 6.3नि जिथु जेंना बेखौ सुस्रांनायनि राहाखौ आं लागोन होननानै जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ खोथा होदों। ना बेथ' बिराद सिरियास मेटार। जोङो दासिमल' नङा, माने 2018 मायथाइनिफ्राय जोङो जिथु एनालाइसिस खालामदों, जोङो जिल्ला जिल्ला जोङो टिचार एवारनेस प्रग्राम लादोंमोन। बे टिचार एवारनेस सारा बिटिसि ओनसोलाव जोङो बिटिसिनि अनसुंथाइजों बै समाव जोङो बे टिचार एवारनेस प्रग्रामखौ लादोंमोन। आरो गासै जिल्लायाव जों लानानै माजबाटआव जों फोजोबहैदों।
आरो बेयावहाय जों मिथिनो मोनदों जे आसाम गभर्नमेन्टनि सोलोंथाइ बिफाना जिथु पिटिआर होननानै बुंदों पिउपिल्स टिचार्स रेशिअ 1:30 आरो बेखौ डाइस कड होननानै बुंदों जे बे जायफोर फरायसालिया पिटिआरखौ माने फुलफिल खालामनो हायाखै माने सुफुंनो हायाखै 1:30 टिचार गैया फोरोंगिरि गैया आरो स्टुडेन्ट गैया 30 गैया बे फरायसालिखौ मार्जार खालामनाय जागोन बे फरायसालिखौ दस्राजों मार्जार खालामनाय जागोन आरो बेवहाय मोनसे कन्डिसन होदों जे एलपि स्कुलखौ 1 किल'मिटार एमइ स्कुलखौ 3 किल'मिटार आरो हाई स्कुलखौ 5 किल'मिटार रेडियासआव माने मार्जार खालामनाय जागोन आरो बे खोथाखौ लानानैनो बिटिसिनि जिथु एडुकेसन डाइरेक्टर आरो आइएएस पिअ डिअ बिथांमोन दं बिथांमोनहा सावरायनानै दानि बिटिआरनि बे ओनसोलाव मोनबा जिल्लायाव दा मोनबा जाबाय तामुलपुरखौ लानानै दा बे मोनबा जिल्लायाव जेसेबांनाखि स्कुल दं जेसेबांनाखि 1:30 नि गाहायाव दं बेफोर स्कुलखौ नटिस होदों नटिस होनानै माने बे स्कुलखौ मार्जार खालामनानै बे स्कुला गैया जाबागोन बेनिफ्राय जोंहा बुंदोंमोन मा जे जोङो कभिड परिस्थितिनि थाखाय जोंनि बर' बिजोंनि फरायसालिखौ जोंनो 2 बोसोर रेहाय होनांगौ आरो 2 बोसोर रेहाय होयोबा जों हयथ' स्टुडेन्ट एनरलमेन्ट ड्राइभ खालामनानै जों स्कुलखौ फरायसालिखौ बासायनो हागोन आरो बेखौ 2023 जोंहा एकाडेमिक सेसनसिम दङ बेसिम मार्जार खालामनो मोननाय नङा बर' बिजोंनि फरायसालिखौ आरो बिटिआर ओनसोल आरो आउटसाइड बिटिआर बेवहाय मार्जार खालामनो मोननाय नङा बेबायदि मोनसे चिफ मिनिस्टारनि माइनस दङ आरो बे हिसाबै जोङो आसाम गभर्नमेन्टखौबो बुंदों डाइरेक्टर लेभेलाव बुंदों बर' एन्ड आदार ट्राइबेल जोंहा डाइरेक्टर दं काहिलिपाराव ओमफ्राय बिटिसिआव डाइरेक्टर दं जों बुंदों जे चिफ मिनिस्टारनि जिथु माइनस चिफ मिनिस्टारनि जिथु खोथा होनाय बेखौ नोंथांमोना मानिनांगौ आरो बर' बिजोंनि स्कुलफोरखौ मार्जार खालामथ'नो नाङा बे बेलायाव जों बुंदों बेनिखायनो जोंहा स्कुल कमिटि दं मेनेजिं कमिटि एसएमडिसि एसएमसि होननानै बुंदों आरो हेड मास्टारफोरबो दं हेड पन्डित दं लकेल गार्जेनफोर दं बिथांमोना सानडे हलिडेआव स्टुडेन्ट एनरलमेन्टनि ड्राइभ खालामनांगौ एज पार गभर्नमेन्ट नटिफिकेसन बिथांमोना हयथ' खालामनो हायाखै आरो गार्जेनफ्राबो गावनि सासे सानै गथ'खौ हयथ' बर' बिजोङाव होआखै बेबो मोनसे जानो हागौ बेनिखायनो जोंनि फरायसालियाव बर' बिजोंनि फरायसालियाव फरायसानि अनजिमाया बिराद खमायलांदों दा बे खमायनायखौ जोङो नुनानै बेखायनो मार्जारखौ बन्द' खालामनांगौ होननानै बुंदों मानो होनब्ला 2023 मायथाइनिफ्राय नेशनेल एडुकेसन पलिसि हारिमायारि जिथुनिखि सोलोंथाइ खान्थि बे लागु जागोन बाहायजागोन आरो बेवहाय आगोलनि बायदि 6+ 6 बोसोरनिफ्राय एलपि स्कुलाव एडमिसन लानाय बे जानाय नंला दानिया 3 बोसोरनिफ्रायनो लागोन आरो 3 बोसोरनिफ्राय एडमिसन होनानै बे प्राइभेट स्कुलफोर बायदि बेनिफ्राय क्लास 5 सिम हम लेंगुवेज गावनि बिमानि रावजों सोलोंथाइ लानाय बेनिफ्राय 6, 7, 8 रिजनेल लेंगुवेज बेनिफ्राय 8, 9, 10, 11, 12 बे रिजनेल लेंगुवेज आरो इंलिश लेंगुवेज डुवेल लेंगुवेज बेजों फरायनो हागोन होननानै एनइपिआव गाइडलाइनाव दङ बेनिखायनो जों बुंदों जे हम लेंगुवेज जिहेतु खालामनो थांदों एनइपिआ बेनिखायनो इंलिशखौ माने बे गुदि थाखोआव माने बिगियान आरो सानखान्थियाव जाबसिननानै होनो नाङा बावैसो सान सिगाङाव जोङो एसामिस मिडियामनि सासे बिफाया बुंदों जिहेतु बिथाङा गावनि फरायसालियावनो गावनि फिसाजोखौ फरायनानै जिहेतु मोजां मार्क लानानै उथ्रिसार जानो हादों बिथाङा बुंदों गावबा गावनि जे फरायसा जायखौनो गावबा गावनि जिहेतु गथ' गथायखौनो गावनि फरायसालियाव होआ ओंखायनो बर' बिजोङा खमायनो थांदों होननांगौ बेखौ बेथ' गिदिर सोंलु नाथाय आं बुङो जे आङो रावबो फोरोंगिरिखौ ब्लेम होआ दस होआ खारन जोंहा दानि जनसंख्याव माने सासे सानैल' गथ'खौ बिमा बिफाया मोजां स्कुलाव मोनसे डिसिप्लिन माने फरायसालियाव होनो थाखाय नाजायो बे मोनसे आरो जोङो खावलायबोदों फोरोंगुरुफ्रा अन्तत गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव होनांगौ बे खोथाखौ जों बुंदों आरो बुंबोगासिनोबो दं नाथाय दानि जिथु ग्लबेलाइज दानि इनफरमेसन टेक्न'लजि आरो दानि जिथु माने इ लार्निं इ एडुकेसन आरो इ टिचिं
बे समाव जों नुनो मोनदों गुनगत शिक्षा भेलु अफ एडुकेसनखौ नायनानै गावनि गथ' गथायखौ गुबुन बिजोङाव होनाय आरो गाव जेराव साख्रि मावदों बेवहाय गावनि गथ' गथायखौ होआ बेबो मोनसे जाहोन बा दिनै जों एसामिस मिडियामावनो नुदों बांसिन असमियानि मिडिल क्लासनि मानसिफ्रा आबिजात्य परियालनि मानसिफ्रा बिथांमोनहा माबायाव होयो जातीय बिद्यालयावबो होयो डन बस्क'आव होयो सेन्ट मेरिसआव होयो बेनिफ्राय जोंनि बर'फ्राबोथ' दा जोङो UN एकाडेमियाव होनाय बा बाथौ आश्रमाव होनाय बा ब्रह्म स्कुलाव होनाय जों बेबायदि नुदों नाथाय बेफ्रा माने गावनि बिमानि रावजोंसो बेवहाय माबानाय जायो नाथाय सरकारि स्कुलाव होआ जे सरकारि स्कुलाव होयैनि मेइन जाहोन बहुद दङ बेखौ बुंजोबनो हाया खारन टिचारफोरनिबो एसे दस दङ आरो SMTC फोरनिबो दस दङ आरो लकेल गार्जेनफ्राबो कनसियास नङा बेनिखायनो बे सोरखारि स्कुलफ्रा दा बायलांनो हमनाय जाहोना बेनो आरो गुबुन हारियाथ' बे बर' बिजोङा बायथों होननानैसो बिथांमोना साननाय मोनसे माबा दङ आरो अफिसारफ्रा ओरैबायदि मावख'गिरिफ्रा ओरैबायदि बर' बिजों होनबाथाय बिथांमोना सम सम एसे जोंखाङो आरो बांसिनानो DO BO बायदिसिना IAS DIफ्रा गासिबो गुबुन हारि गतिके बिथांमोना बर' बिजोंनि थाखाय मा सिन्था खालामनो बेनिखायनो जोङो BTC आव डाइरेक्टर दं डाइरेक्टरा बर' आरो माखासे हायार रेंकिं अफिसारफ्राबो बर' बिथांमोनहा मोनसे सिद्धान्त लानांगौ जे IAS DO BO खौ हागौमानि बर' मानसिखौनो बे जिल्लाफ्राव एपइन्टमेन्ट होनांगौ पस्टिं होनांगौ आरो जायनि थाखाय जोङो रायजो राजाफ्रा जाहाथे बिथांमोनखौ जों बुंनो हायो मोजाङै बेफोर खोथाखौ सिन्था खालामनानै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो टिचार एवारनेस लादों आरो लागासिनो दं आरो सम सम जोङो जिल्ला आफादफोरनि कनफारेन्सआव जों थांनानै जोङो आफादगिरियानो जा लेङाइ आफादगिरियानो जा नेहाथारि जा गाहाय नेहाथारि गासैबो थांनानै बे एखे सुरजोंनो जों खोथाखौ बुङो जे 1963 मायथाइनिफ्राय जों जुद्ध खालामनानै दावहा नांनानै जों बर' बिजोंखौ फोथांबोदों दा फोथांबोनानै दिनै माने गंब्रै मुलुगसोलोंसालियाव बे बर' रावा थिसनजाबाय डिपार्टमेन्ट हिसाबै मोनबाय आरो बेयो वान अफ दा अफिसियेल लेंगुवेज जाबाय आरो बे बर' रावा 9थि फारियाव संबिजिरनि 9थि फारियाव हाबबाय बे बर' रावा थैनो नाङा आरो बे बर' रावखौ जों सार्भाइभेल खालामनो सास्टेनेबल खालामनो थाखाय जों बयबो माने जेसेबांनोखि राजखान्थिगिरियानो जा समाज सिबियारियानो जा जों थुनलाइ सिबियारियानो जा सोरबा फोरोंगुरुआनो जा सोरबा गामिनि मानसियानो जा बे रावखौ फोथांना लाखिनो नाथाय जों खावलायगोन जे बे बर' रावखौ जोङो मोनसे साबिमान हिसाबै जोङो गोग्गानाय लानानै जों बे बर' रावखौ फोथांनांगोन